आदसा नोंसोर मा लांफैदों बहाय? सार जों फर्म फिलआप रेजिस्ट्रेशननि फर्म फिलआप खालामनो फैदोंमोन। मा नांगौमोनथाय डकुमेन्ट्सफ्रा बेखौनो सोंनो फैदों। आदसा डकुमेन्ट्सआथ' जेबो नाङा, नोंसिनि पासपर्ट गांसे नांगोन, बेकग्राउन्डआ गुफुर जानांगोन आरो नोंसिनि डेट अफ बार्थफोरखौ फर्मआव फिलआप खालामनानै लाबोबानो जाबाय। बेल'थार होनबा सार, जेबो नांला ना ओमफ्राय? होनबालाय होलांखानोसै र'। दिनैथ' जाथ'नाय नंला, गाबोन फैदो खोमा नोंसोर। दिनै टाइमाबो बारबाय, थांनांसिगौ आहाबो न'आव। माथो बेसेबां टाइम जादोंब्रा लाखिलायनो हायोलाय। दाना माखिथाय जों फैबाय थानो बायो बे लकडाउन समाव बारेनो। औ सार लाखिखादो, जों फैबाय थानोबो हायाना बे लकडाउन समाव। बेलेग खोथा बेलेग समावबा दा खुलाबो नङा, ओरैबो थांलाय फैलाय बांद्राय खालामबाय थानो हाया, बेनिखायनो लाखिखादो सार। माखौ रागा जोंलायदोंलै आंनि सेराव? ओरैनो माबा खोथाखौ सानफ्लांनानै जोंफ्लांदों। नै दहाय लामा ससेयाव माबा जाबोदोंमोन नालाय, बेखौनो गोसोखांफ्लांनानै रागा जोंफ्लांदों सार। हाया, आं दिनै नोंसोरनिखौ लाखिनो हाया। मानो हाया देलाय बुंलाय, मानो लाखिनो हाया? मा जाहोननि थाखाय लाखिनो हाया? मा जानायनि लाखिनो हाया? मानो हाया? हादसाला, टाइमखौ नुवाखै नामा नोंसोर? बेसेबां जादों? टाइमा बेसेबां जादों नायदों नोंसोर? 4टा बारबाय, 4टा। दा सोरखौ नुनाय लाखिबावनाय? अबे स्कुलखौ नुनाय 4टासिम अफिस खुला थानाय? खेरानिया जों खेला मोनथारदोंलै जोंजों। मानि लाखिनो हाया बेयो? मा जानायनि? साला बिजिखौसो गोसोखांखो ना माखोब्रा बेलाय? बिजिखौसो माला नुहैगोन सानखो ना माखो? मा सावसुलावसो खोथा बखिदोंलै नोङो? मा नाम नोंनियालाय? नोमानफोरनि नामा मा नाम? थांनासो लोमजाज्रब होलायमोनलां। मोखां लानानै बहाय दादागिरि खालामनो फैदों आंनि खाथियाव। बबे बिमा खर'खौ नुवा नोङो दा बायदिसिम अफिस थानाय? बे साला खेरानि थारानो बिमा फालायदों, बिफाबो फालायदोंना द्रामाखिदे। मानिथो साथ्र जागारदों जोंनि खामानिखौ मावना होआबा? मानिथो खेरानि जागारदों नोंलाय? मानि खेरानि जागारदों? देलाय बुंलाय मानि थाखाय खेरानि जादों? मानि थाखाय सरकारि दरमाहा जादों नोङो? थांबासो मोनगोन नोङो र', जोंनिथिंसो थांखायो नालाय। लबारजों गावना होगोनलै। बिगुर खेरानिया खेला मोनथारदोंलै द्रामाखिसै। दबारसो बुनानै गालांसै नामा दानो बहायनो? जायगायानो अबाव न'आव थांनो बियो? हस्पिटालाव दोनहरगोनलै बाराबा। खेला मोनाखै बियो। ओइ गद' मा बुंदों नों? र' नोंखौ देन। आरे बाला, आंखौसो मानजिलायबावदोंना नोङो? नोंखौ गारथारालां र'। आंखौसो बुबावदो नोङो? खेला मोनदोंना आंजों? बाराखौ सुखुवालै माखिदे। ओइ मोला, एसे खुल जाब्रा, खुल माबोरै? माथोलै आंखौलाय माथो मानजिनांगौ? जोंनि खामानिखौ मावाबा मानिथो खेरानि बेलाय? जों मा साथ्र' नङा नामा? बे बिगुरखौ र'लै। थेवबाबोलाय फै, एसे खुल जाब्रा। माबोरै मास्टारखौनो आखाइ थिखोलायखो नोंलाय? जालालै नोंजोंबो, गरमा बाराद्राय जाथारबाय माथो नोंनाबो। नोंनि रेजिस्ट्रेसनखौ थैब्लाबो बानाया आं। आंजों खेला मोनोथ', नोंनि लाइफखौनो बरबाद स्पइल खालामना होगोन आं, बरबादनो। दारमाखिदे समझा मेरेको? बिदिसो बुंबावलायदोंलै बियो। र' दिनै लाखिया, गाबोन फैफिनगोन। गाबोन जुदि लाखिया नोंखौ गाग्लिनानै गालांगोनलां। दामाखिदे। जाथि थांसै, बेखौ गाबोनसो मोनगोन। ओइ खेरानि, मोजांबासो मोजां खिन्थु आंजों। मोजां नङाब्ला नोंसाजोखौ गमरायनानै लानो हागौ आं। माखिदे खेला मोनदों नोङो? मा एसे गरम गथ'फोरमोनलै बिसोरलाय? आंखौनो मानजिनानै गालांबावलायनाय।